सैमा मानैया जि मोजां उन्दुना दं। माबा गोसोनि खोथा फोरमायलायदो। बहा थांदोंमोन? बहा थांदों बाबायालाय? बाबाया बहा थांदोंमोन नोङो? खोथा बाबाया बहा थांदों? बाबाया? ओं? आंखौथ' थिखांदों। थिखायाखै। दे खोन्था बाबायालाय बहा थांदों? बाबाया बबा थांदों मिथिया। आंखौ दे। माया बहा थांदों? माया माइ गायनो थांदों। माइ गायनो थांदों। बाय होनैयाव। बाय बाय। बहा थांदोंमोन? बहा थांदोंमोन? हो? ए बहा थांदोंमोन सो? बहा थांदोंमोन होनदों? मोनदों? मानोथो लाबदि? नाखौनो नुवाखैसुन। नै सैमा माने इमान मोजां उन्दुना दं। माबा रायलायदो गोसोनि बाथ्रा रायलायबाय दं। नायनि नायनि सैमा मानेखौ सों मा खालामदों? आगोल बिसोर सानैजों मोजां मोनलायदोंमोन फैसा ससेयाव गारलायलायनाय जादों ओंखायनोथ' दा दुखु सुखु जानानै खानायखौ रायलायगासिनो दं इसोरो बेसेबा दुखु नांदों मासेया गाबबाय दं। नै नोंसोरनो दिनै आङो बयलारखौ माबोरै मिसिंजों सावनानै दिन्थियो। मिसिंआ दिनै आंनिया फुल जाबाय गेसजों सिलिन्डार गेसजों सावगोन आरो सावनानै बेनिफ्राय गोदानानै फानसिगोन। बेनिफ्राय दा गेसखौ फिट खालामदो खालामखांबाय दाउखौ देथारदो देथारनानै बेफोरबायदि आलायना दोनबाय ओमफ्राय लारियै सावलांसिगोन। नोंथांमोनहाबो बयलार नांगौबा जोंहानाव लांनो फैनो हागोन। बेनिफ्राय दे मा ओंख्रि जानाय? हो? अनला खारै? अनला खारै। ओमफ्राय खांख्राइ बिदै। खांख्राइ बिदै? ए खांख्राइ बिदै दैयो? सोर लाबोनाय? आबैया बहा थांदों? माइ गायनो? ए मा गावथब जाना दं? नोंस्रा दाउ लांगोन? ए बेसे? फवासे? हो? ए गोथाव मोनो ना नों दाउखौ? गोथाव मोनो? बहा थांदों? हा? पावटालि? मालायनो? थाबायनो? थाबायनो? दखान थांगोन फैबायानो? नै दा जों सावनायखौ दिन्थिबाय नै सावबाय दं सावै गांफोरखौ बोरैनो गैया खालामो नोंथांमोनहाबो नायनानै ला लोगोसे गोसोआवबो बेफोरबायदि सावनानै अननि गोनांथि गैलाया जेनेबा अननि गोनांथि गैला आगोल जों जिगाब आरो बनफोरजोंसो सावोमोन नाथाय जों दा गेसजों सहस जाबाय जिगाबफोरखौ गोनांथि गैला हाब्बाय मोनदे गना र'
दै सावै सावै जोङो गोदानो हानाय जासिगोन आरो गोदानानै बायग्राफ्राबो जना दंफैखायोआनो ओमफ्राय सावबाय सावनानै खोमोनफोरखौ गैयि खालामबाय दोंसेबो गैयि खालामनानै बेनिफ्राय उनाव गोदासिगोन सावबायानो आरो गेसजों ओमफ्राय सावखांनानै गोदानानै फानसिगोन नोंथांमोनाबो लांफैदो ना मा बुङो मोजाङै साव आदा मोजाङै साव आदाया बयनिख्रुइ सिखायनायबा नोंसोरखौ नेना दंफैखायो लांग्राफोराबो लांनानै सोलायनांगौ आरो मोसौ कार नै बेयो मोसौ सार मोसौ होनो आरो जोङो इखो ओमफ्राय मा होनोबा एगारनाय मोसौ आरो थारमाने खाथियाव फैदो ओमफ्राय जों थांना खाथियाव थांबाय जौजानो फैखियोना बुंलाय खोथिया सोरानाव न'